दानि जुगाव बिदि बदि बानायनानै मोनजालालै जिबौ गोरान भाइ। थोद, फाग्ला फाग्ला दा बुंलै नोङो, मालाय बडि खालामनो नागिरनायाव। मा रोंगौ नोंलाय? मा खालामो मा खालामा आंनि गोसोब्रा, नों मा नांगौ? मा बदि लानानै सिख्लाफोर फसायनो सानदों नामा? लाब गैया बाहाय, नोंनि बे एम्बु थेरेट बडिखौ लानानै। आं हले बुंखायो, दानि सिख्लाफ्रा बडि गोनांखौ फसायाथ', ओरै गुरलाब गुरलाब गोनांखौसो फसायो। जायहा बस्था बस्था गुरलाब थागोन, बेहासो बस्था बस्था गार्लफ्रेन्ड मोनगोन। जायहा कार थागोन, डिसेलार थागोन आरो जायफ्रा गारियाव गाखोहोनानै बेरायहोनो हागोन, बिस्रासो ज्राव ज्राव गार्लफ्रेन्ड मोनगोन। गुरलाब भाई, गुरलाब गुरलाब हायथ' दुनिया हाय, डिसेलार और कार हायथ' क्रर क्रर गार्लफ्रेन्ड, बहुत बहुत गार्लफ्रेन्ड हाय। लोगोफोर।